जागोन ना जाया दसजों 12 हो 12 बेसेबां 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया बङाइगाव Hey guys, welcome back to my channel. So in another video. So गिबियावनो गासैबो खुलुमनाय जाग्रोबाय आरो गोसो गोरबोनिफ्राय so साननैसो जागोन भिडिअ होनो हानाय नङा माने ब्लग भिडिअ होनो हाथ'नाय नङा मानो होनबा बर'बो थांनाय टारगेटथ' गैथ'आनो जेनेबा मालाबा थांनाय जायोबा बनायगोन नाजागोन जेनेबा भिडिअबो जेनेबा बनायबाय थानाय सम मोना नालाय मोनबाबो मु थांगोन मु मागोन खिथिनाय जागोन खनले बोरै खिथिबाय थानो नङा होमबा गोदान माबा होबाथायसो जेनेबा नोंथांमोनखौबो नायनानै मोजां मोनगोन नङा होमबा मोजां नांगोन जेनेबा थिग बे समावनो जेनेबा फुं समावनो जेनेबा माने ससियेल मिडियायाव जेनेबा मोनसे भिडिअ कल रेकर्डनि भाइराल माने गोसारगासिनोबो दङ माने खोनाबाय थादों ओमफ्राय भिडिअखौ होआ सानदोंमोन आं होनो गोनां जाबाय बे जेनेबा फालांगि खालामना गाज्रि खामानि मावनाय फालांगि बेबायदि खालामनाय आरोना जेनेबा भाइराल स' बे माथोआ सोर जागोनथाय बेखौथ' मिन्थिला ओमफ्राय नोंथांमोना मिन्थियोबा जेनेबा कमेन्ट खालामना बुंहर सोर बियो बेनिफ्राय आरो भिडिअखौ माने बुजि मोनखागोन आं माबाखौ होनो हागोन ओमफ्राय सोरनि माथो खोनासंनानै सोरनि माथो बुंहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव लिरनानै जेनेबा दुखु नांदों आरोना बेबायदि माने जेनेबा जोंनि बर'फोरा दाबो दंबावो माने बेबायदि खामानिखौ मानो बेबायदि लायो आरोना गोबां दुखु नाङो जियानो नङाथों माथो जेनेबा जिमान सानसे नङा सानसे हमजाखागोन माने जे ओरैबायदि मोनसे बाथ्रा दङ जिमान गिदिर सिखावानो जा सानसे नङा सानसे हमजाखायो नंगौना नङा थिग बेबायदिनो जेनेबा हमजागोन आरोना सानसे नङा सानसे जों नुनो मोनगोन जों गावनि मेगनजों नुनो मोनगोन सोर बियो बांद्रायबो बुंबाय थायला जेसेंनो बुङो एसेंनो गोलाव जालाङो भिडिअ नङा होमबा ओमफ्राय आं भिडिअबो होनो मोनखायाखै नङालाय गोबाव जाबाय ओमफ्राय गोबां गोबाव जाबाय गोबाव बेबायदिनो ओमफ्राय भिडिअखौ नायना लाग्रो बेनिफ्राय फैफिनसिगोन नेक्स्ट गोदान टपिकनि सायाव दा भिडिअखौ नायना लाग्रो खोनासंना ला सोर बे ओमफ्राय कमेन्ट बक्सआव लिरनो दा बाव सोर मा नङा होमबा बेनिफ्राय आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना लाइक खालामदो लाइकखौ खालामथार दे भिडिअखौ नायग्रो माबा बङाइगाव माने दा माबासो ओंखारलांगोन एसे मोनाब्लि अबाय थागोन ओमफ्राय बङाइगावआवनो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफिनसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा ओमफ्राय नोंसोर सासेना सानै मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों ओमफ्राय बेनो आरोखि मानसियालाय माबायदि बोराय ना सेंग्रासो मा नाम आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा जागोन ना जाया दसजों 12 बेसेबां 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया बङाइगाव मा जायगाया बङाइगावनोथ' मा जायगा बङाइगावआवनो दङ जायगा दङ बे माने लोगोनि रुम दं नालाय लोगोनि रुमावसो औ रुमाव रावबो थाया मालिक थाया नालाय लोगोनि रुमावसो थागोन बियो ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया ओहो बिल्डिंसोखा हारसिंसो बे माबा थायो लोगोफोर थायोमोन नालाय लोगोफ्रा थाला आरोखि थांजोबगोन जों थांबा दिनै नोंसोर थांबा नामा औ जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा नुजायालै नों गारि सिङावसो थागोन ना बोरै नुजानांगौ आं नुजाथिया दै दे जागोन दे होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32 आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं खोनाबाय आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो औ बे आब'नावनो फन खालामबानो जायो आं माबानानै जिमाव थांसै दुगैनानै दे जागोन